फैगौ जे एप्रिल मासाव जानो गोनां जि जोंनि बिधान सभा निर्बाचन बे बिधान सभा निर्बाचनाव बिटिसि इलेक्सनाव बिपिएफ जों गाज्रियै जेनखांनायनि उनाव दिनै जोङो जिहेतु जोंनि इउपिपिएल दोलोआ सान्थिनि थाखाय जन्म मोननाय दल आरो गासैबो धर्मखौ सन्मान होनाय दल गासैबो जाथिखौ एखे लोगोयैनो अननानै बिथांमोननि जाथिनि समस्या आरो जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि हिंसा अन्याय थासारिखौ फोजोबनानै मोनसे माने गोग्गो मोनसे माने जिउ होनायनि रादायजों फैनाय दोलो गतिके दिनै टंलायाव बे थांनाय बिटिसि इलेक्सननि उनाव माने जि रोखोमनि जोंनि रायजो राजाफ्रा गोसोआव दुरबल जानानै दङ बे दुरबल गोसोखौ फिन आरोबाव गोरा खालामनो थाखाय जों बे रेलिखौ लादों। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जिथु मेक बड'लेण्ड ग्रेट एगेननि टपिक हाग्रामा महिलारि बिथाङा लादोंमोन नाथाय नोंथाङा दिनै उल्था बिनि जि मुसलमानफोरनि टपिक लानाय मानि सारा बियो जोङो मालाबानो बुंखादों जे जोंनि जि इउपिपिएल दोलो बेवहाय जोङो गासै इउनाइटेड माने गासैबो दोलो माने गासैबो समाजखौनो लानानै जोंनि माने दोलो खिन्थु हाग्रामाया थांनाय समाव जि माने ग्रेट बिटिसि ग्रेट मा होनदोंमोन मेक एगेन बेनि सोदोबा जाहैदोंमोन बिथाङा माने जुवा फाथिनायनि मोनसे दोलो जुवाया बिसोरनि एम्बिशन आरो सोबख्ल'नाया बिथांमोननि एम्बिशन बेखौ लानानैसो माने बिथांमोना ग्रेट बिटिसि ग्रेट एगेन होननाय शब्दखौ बाहायदोंमोन आरो आं दिनै मुसलमानफोरनि टपिकखौ आंनि खर'आव लानानै बेरायनायनि थांखिया बेनो जे जोंनि बिटिसि हालामाव बर' रायजो राजानि सेकेन्ड माने रायजो राजायानो जाहैबाय मुसलमान गतिके जोंनि ओनसोलाव जुदि एसेबां गिदिर मोनसे जाथि दङ आरो बै जाथिनि सन्मानखौ आं जुदि दिनै खर'आव लानानै बेरायदोंबा दोलोनि आफाद माने लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै बे मोनसे खोथाया सिदा फोरमान जे जोङो मुसलमान बर'फोरखौ जेसेबां अनो जों मुसलमानफोरखौनो एसेबां अनो बे खोथाखौनो आं फोरमायनो नाजादों। आङो दिनैनि बे समाव दाख्लैनि जि बिजिनि थासारि आरो जोंनि मुसलपुरनि जि सेन्ट्रेल इउपिपिएलनि जि माने कनफारेन्स बे फोर्थ जि कनफारेन्स थांखांबाय बेवहाय मानसिफोरनि जि थासारि खुनु आसनिजों बादा होनो हाया खुनु माने सिगिनायखौ जोंखौ बादा होनो हाया मानसिफ्रा उइलिंलि माने गावसोरनो ज' फैनानै जिबायदि रेलियाव बाहागो लादों बेनो मोनसे फोरमान जे इउपिपिएलआ सान्थिनि थाखाय जन्म मोननाय आरो इउपिपिएलआ धोरोमखौ माने नेवसिग्रा माने पार्टि नङा नोंसोर दाख्लैसो नुदों जे दाख्लै नलबारियाव मोनसे बिराद गिदिर मोनसे गाज्रि मोनसे थासारि क्रिसमास खालि बयबो मिथिगौ जे क्रिसमासनि सानसे आगोलाव माने जि सान्टा क्लजनि जि माने बेसेनफोर दंमोन बे बेसेनफोरखौ सोर गाफ्लेयामोन गतिके बेबायदि थासारिखौ माने माइनरिटि समाजा जोबोद गिखांनाय फैदों आरो जों बिराद माने इउपिपिएलआ गोग्गोम मोनसे पार्टि जों गासैबो जाथिखौनो गासिबो धोरोमखौनो जों अननानै मोनसे साथानि सिङाव जोङो लानो हायो। जोंना सान्थि जों आगोलबो सान्थिखौनो लानानै बे दोलोआ जोनोम मोननाय आरो जोङो गासैबो जनगोष्ठीनि जि 26टा जनगोष्ठीनि जि जोंनाव भिजन दङ जि जोङो गासैबो माने हारिखौनो समान अननानै बिथांमोननि थामोनथा बे ओनसोलाव गोरा खालामनायनि जे मोनसे भिजन दङ जोंनाव लेखा दङ जों बानायदों बिथांमोननि थाखाय बेखौ जाहाथे जोङो मोगथां रुप होनो हायो बेनो जोंनि मेन थांखि।